दावहारु दैथुन सरगियारिनि बान्द्रा आसार मोनसे समनि गोख्रों राफोद मेंनो रोङि एबसुनि बड'लेण्ड मुभमेन्ट समाव 1989 नि मे दानाव एबसु भलन्टियार फर्सनि चेयारमेन सा इउनिट गगामुख। बिनि उनाव 1997 मायथाइनि फेब्रुवारि दानाव गगामुखनि मुस्रि प्रभात बसुमतारी बिथांनि चेयारमेनशिप मासि लाना सिमेन्ट-सापराव BLT धेमाजि डिस्ट्रिक्ट दानायाव BLTनि एक्जिकिउटिभ मेम्बार बिबान लाना बर' हारिनि रायजो दाबिनाय आरो माहारि दानायाव दावहारु मुंजों सिनायजानाय आरो 2009 मायथाइयाव आसाम गभर्नमेन्ट एलिमेन्टारि स्कुलनि एसिस्टेन्ट टिचार साख्रि मावना जाखांबोनाय उन्दै उन्दै फरायसाफोरनो सोलोंथाइ होबोनाय मिमां गगामुख हालामनि बिथां मुस्रि दैथुन सरगियारि बुब्ला बिथांनि दिनै बान्द्रा आसार। बिथांनि जिउखौ सोरगो रायजोआव आलो गोजोन जायगा मोनथों होननानै BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी आरो गगामुख MSCनि किसि मानगोनां प्रभात बसुमतारी मोना दान्दिसे सम बिथांनि बान्द्रा आसाराव नुजाथिफैदों। लोगोसे रुंसारि दावहारु दैथुन सरगियारिनि थाखाय इसोरनि सेराव आरज गाबदों बिथाङा सोरगोआव आलो गोजोन थानो हाथों होननानै। बेजों लोगोसे खौरांगिरि सिगाङाव मा बुंदों मिथिना लानि फै। दिनैथ' फंबाय दावहारु सरगियारिनि जि श्राद्ध बेवहाय आं सफैनो मोननानैहाय बेखौनो बुंनांगोन जोंनि गेजेरनिफ्राय सोरबा सासे सुबुं बिदाय जायोबा बेथ' दुखु मोना जों दुखु मोनलायो बाथ्राया जाहैबाय दावहारुआ जोंनि गेजेरावहाय जोङो मोनसे सम फैगोन हाबाया मा हाबा मावदोंमोन जों बर' हारि थांनाय फैनायनि रैखाथि खालामनानै बाथ्रा लानानै जोङो जयैनो हाबा मावदों। बुंनो थाङोब्ला बड'फाफोरजों सोमोन्दो दैदेननायाव दाबि दंमोन बुरलुंबुथुर दैमानि खोला सेरफाङाव रायजो जानाय बर' बा ट्राइबेलफोरनि थाखाय नीलाचल अट'नमास काउन्सिल दानाय आरो थामथिया कार्बि आंलं बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल मोनहोनाय बे मोनथाम दाबिखौ लाना बर' फैसा आफाद बर'फोरनि दैदेननायाव 1989 मायथाइनि निउयर्कनिफ्राय मोनसे गोख्रों सोमावसारनाय आसामाव भारतआव बेयो जादों आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों जोङो हाबा मावबोलायदोंमोन बिबान लानानै बे समाव दावहारु फंबायाबो जोंनि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय जोंबो बाहागो लानायाव ट्राइबेल फैसानि दैदेननाय खामानियाव बेयो भलन्टियार फर्सनि सासे मैखोम बा गोख्रों दैदेनगिरि बा बिबान लानानै बेखौ खामानि मावो। दा बे फंबाया उनावहाय जोङो सोमावसारनायनि गेजेरजों जेब्ला ट्राइबेल फैसा आफादनि गेजेरजों आरो BPSनि दैदेननायनि गेजेरजों गिबि खेब गोरोबथा जायो BSc बे 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव जादों। बे BSc गोरोबथाजों बर'फोरनि जेबो दाबि दावाफ्रा जों लुबैनाय बायदि जायैखाय बे BSc गोरोबथाखौ जोङो नारथ्रोदफिननो गोनां जादोंमोन आरो जों आलादा हादोरनि थाखाय सोमावसारफिननो गोनां जादों। बिनि उनावनो जोङो इं 1992 मायथाइनि 19 जुन खालि बड' लिबारेसन टाइगारखौ दादोंमोन। दा बड' लिबारेसन टाइगार दानायनि BLTखौ दानायनि समनिफ्रायनो दावहारु सरगियारि फंबायाबो जोंजों लोगोआव दंफायो BLTआव दंफायो खामानि मावदोंमोन गोख्रैनो बाहागो लाबोदों। दा बे बाहागो लाबोनायनि गेजेरजों बुंनो थाङोब्ला बर'फ्रा सोमावसारनाय दासिम मोनथाम गोरोबथा खालामबाय मोनसेखौथ' आं दहाय बुंबायानो। दा BLTनि सोमावसारनायनि गेजेरजों BLT भारत सरकार आरो आसाम सरकार जों 2003 मायथाइयाव नैथि बर'नि गोरोबथाखौ खालामनो मोननाय जादों। बेयाव भारत संबिजित गनायथि गोनां मोनसे गोरोबथामोन। बेनि उनावहाय बेजोंबो आरो गोजोनाखै बर'फ्रा ओंखायनो आरो आलादा रायजो नागिरनानै सोमावसारनाय जाफिनबावदों। दा थांनाय 2002 बर'फ्रा खेबसे गोरोबथा खालामबाय। बे गोरोबथाखौ ट्राइबेल फैसा आफादा फ्रन्ट लाइनाव थानानै गोरोबथाखौ खालामनाय जादों। बेनि उनाव NDBनि मोनब्रै हानजा आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद जयै जोङो बे गोरोबथाखौ खालामदोंमोन। दा बे गोरोबथानि गेजेरजों मा मोनखो मा मोनदों बे दा जोङो NSL स्टेजाव दंबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। दा जागायनायसो बिटिआरखौ लानानै खामानि मावनाया दाबो जोबाखै गोबां क्ल'ज इमप्लिमेन्ट खालामनांगौ दङ आरो गोबां जोंनि दाबि दावाफ्रा बा जों लुबैनाय बायदि सरकारनिफ्राय आदाय खालामनांगौ दाबो दङ। ओंखायनो बड'फानि जि मोनसे बर' हारिखौ गेरेमसा बर' हारि दानायनि जि मोन्थोरजों जोंखौ ज' लानानैहाय बा बर'फोरखौ फोजाखांनानै सोमावसारदोंमोन बे थांखि मिजिं सिमांफ्रा दाबो जाफुंजोबाखै।
दा आद्रा मिजिं थांखि सिमांखौ लानानै जोंनि गोबां जोहोलाव जोहोलावजोफ्राबो बिदाय जालांबाय आरो सोमावसारनाय समावथ' गोबां जोंनि आइ आफाया बुख्रुबजादों जेल जानांदों आरो बिदिनो सोरबा जिनाहारि खालामजादों आरो जोंनि रायजो नागिरनायाव गहपुर लखिमपुरनि बाथ्राफ्रा जोङो गोसोखांनांगोन खेबनै हारसाफोरजों दाङा होङोबा जालांदों गोबां बर'फ्रा बुथारजादों जिउ बावनांदों दा बेनि गेजेरावबो जों लुबैनाय बायदि दासिम जाफुङैखाय दाबो बर'फ्रा गोजोनाखै बुंनो थाङोबा आरो सोमावसारनायनि जि मोनसे फिथाइ बे फिथाइखौ जों लुबैनाय बायदि मोनाखै दा बे उनावहाय मा मोनसे सोमावसारनायनि बारहावा फैगोन बा फैया बे जों नेथ'बावनांगोन थारैनो बर'फ्रा दाबो गोजोनाखै जों मोनथिनाया आरो जोंनि मुंख्लंफोर बा जोंनि जायफ्रानाखि सोमावसारनायाव गोग्गोमै मैखोमै बाहागो लाबोदोंमोन बिथांमोनाबो जि थांखि थाखायखौ लानानै सोमावसारदोंमोन बेबो आद्रा जानानै थानायलाय जोङो जोंनि बे मुंख्लंफोर जोंनि जायफ्रानाखि सोरगोयारि जालांबाय रावबो बावहाय गोजोन लाङाखै होननानै आंहा फोथायनाय दङ ओंखायनो आद्रा थानाय थांखि मिजिं सिमांखौ जोङो सुफुंनो थाखाय बर'फोरनि गेजेराव दिनै खौसेथिनिबो गोनांथिया दङ दाबो आरो बर'फोरनि गेजेराव दा खौसेथिखौ लानानै जोङो मोनसे गोदान मोनसे लामाजों आगान सुरनांगौ आं फिल खालामबाय थायो आं मोनदांबाय थायो बा आंनि नोजोरनिफ्राय बर'फोरनो दा खौसेथि राजखान्थियारि सोमावसारनाय नांसिगौ इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागल बेखौ बर'फ्रा जयै खालामनो हायोबा बेवहायनो जोंनि आद्रा थानाय थांखि मिजिं सिमांखौ जों सुफुंनायनि बा जाफुंहोनायनि बेवहाय खाबु दंथारो जों बे फारसे गोसो होनाय खामानि मावलाङो थेंक इउ